खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो गाहामैनो दङ। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव जोबोर फिसा नाथाय जोबोर गोनांथार मोनसे आयदा लानानै फैदों। बेनो जाहैबाय गथ'फोरनो बिमानि गाइखेरनि अनगायै बा बिमानि गाइखेरजों लोगोसेनो फर्मुला मिल्क लेक्ट'जेन दौनाय। आथिखालाव जोंनि गेजेरावबो गोबां फर्मुला मिल्क दौनायखौ जों नुनो मोनसै। बिमानि गाइखेरजों सोरबाया दौफायो, सोरबाया माबा मोनसे उसुबिदानि थाखाय बिमानि गाइखेरखौ दौवालासिनो बेखौ दौवो, आरो सोरबाया जायफोरा गथ' खाङो बा गुबुननि गथ'खौ खाङो अब्लाबो जों बेखौ दौनांगौ जायो। बेनि गेजेरावनो गोबाङानो जा बिनि बिखबाव लिरखानाय दङ माबायदि दौनांगौ, दैखौ माबायदि फुदुंनांगौ, माबायदि लगायनांगौ, बेसेबां सामस होनांगौ, बेसे गोबाव बानायनानै दोनखानांगौ, बेखौबो मानिनानै सोलियो। नाथाय बिनिनो माखासेखौ नुनो मोनो बेफोरखौ मानिनानै सोलिया। बेखायनो आं सानो बिथांमोननिसिम आं फंनैसो बाथ्रा बुंनानै बिथांमोनखौ जाहाथे माबा मोनसे प्रब्लेम जानायनिफ्राय सांग्रां जाहोनो हायो, बेनि थाखायनो आं बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। दैखौ बेबायदि फुदुंनानै लाग्रोबाय, ग्लब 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 गोदौ होथारदो। दैखौ दुंब्रुब्रुल' ओरैनो फुदुंफ्रामनानैल' दोननो नाङा, गोदौ होबाय। बेनिफ्राय गोदौ होखांनानै दैखौ गोदौ होखांनानै दै गुसु लगायनो नाङा, लगायालासिनो बेखौनो दै गोदौनायखौनो गुसु खालामहोफिन, दुंब्रुब्रु आरो जाहाथे गथ'आ लोंनो हायो बेबायदि। आरो दै गुसु लगायदेरलायनाङा, बेबायदि दैखौ दुंब्रुब्रु बिदि खालामबाय। दैया आंनिया दा दुंब्रुब्रु मोजां जाखाबाय, खनसेनो गथ'आ लोंखानो हानाय बायदि। दा बेखौ आङो मोनायाव गाइखेर बानायनो हाखानाय बायदि खेबसेनो बेखौ बथलाव सोना दोनसै, दुंब्रुब्रुयैनो थागोन बियो। मानो बेबायदि दोनो होनबा दुंद्रायखौ दोनोबा गथ'आ लोंनो हाया, आरो बेखौ गुसु खालामगौ मानि गथ'आ गाबो, नेनो बायो। आरो दै गुसु लगायोबाथाय जोंहा माबाफोर गाज्रि जानो हागौ, बेनि थाखायनो दै गुसुखौ लगाया, बे गुदुंखौनो गुसु खालामनानै दौनांगौ जायो गाइखेरखौ गथ'नो। बेखायनो आङो दुंब्रुब्रु लोंनो हाखानाय बायदि खालामनानै बेखौ बथलाव सोनानै दोनो। गाइखेरखौ बानायनो थाखाय जोंहा बेयाव लिरनाय दंखायो बेसेबां ml दैयाव बेसेबां सफा गाइखेरखौ होनांगौ, पाउडारखौ। बेनिफ्राय बेयाव लिरनाय बायदिनो आं बानायनोसै। बे सामस गावसिनियावनो पेकेटाव मोनफाखानाय सामस, बे सामसजों सुनानैनो जोङो गाइखेरखौ बानायनांगौ। नङाब्ला जोङो गुबुन सामस लायोब्ला गिदिरद्राय जानो हागौ, फिसाद्राय जानो हागौ, आरो जा जखा होदों बे जखाया मिलायनाय नङा। बेखायनो गाइखेरखौ जों बेबायदि गाइखेर सफाखौ बेबायदि माथेनानै, बथलखौ माथेनानैबो बेबायदि लगायनो हायो। आरो बेबायदि नङाब्ला निप्पलखौ हमथेनानै बेबायदि जुदि गाइखेरा दुंद्राय जायो, गथ'आ लोंनो हाया जायो, अब्ला जों मा खालामनांगोन, बेखौ दै गुसु लगायदेरालासिनो गुसु दैयाव दसे सोमनानै दोनब्ला बेयो गुसु जालांगोन। अब्ला गुसु जाब्ला जेब्ला गथ'आ लोंनो हानाय जायो, बेखौ लोंनो हानाय जाजासिम दैयाव दोननानै बेखौ दौबानो जाबाय आरो। बेनिफ्राय जेब्लायबो गाइखेरखौ दुंद्रायदोंना दुंद्रायाखै बेखौ आखाइनि उनथिंजाय बेबायदि होनानै नाय, नङाबा बेयावबा जों फात्ता मोननाय नङा, थाल मोननाय नङा आखाइ थारखायावबा। जेब्लायबो बेखौ उनथिं होनानै नाय, होमबा जों मिथिगोन दुंद्रायदोंना
दुंब्रुब्रु जायखौ गथ'आ लोंनो हागोन। दा बे गाइखेरखौ बेसे गोबावसिम बानायनानै दोननो हायो बा ना बानायखानानै दोनो बेयो जाहैबाय जुदि 10 मिनिट 20 मिनिटनि गेजेराव जों गथ'नो दौगोन अब्ला जों बानायखानानै दोननो हायो। नङाब्ला बिनि बांसिनबा 1 घन्टा 2 घन्टाबा बे गाइखेरा जोबोद थाब गाज्रि जायो। बेनि थाखायनो बेबायदि बानायखानानै दोननो नाङा। गथ'आ जुदि बानायखानाय जायाखै बा गेलेबाय बा उन्दुलांबाय अब्ला जोङो 10-20 मिनिटखौ नेनो हायो। नङाब्ला गोबावथारबा बे गाइखेरा जोबोद थाब गाज्रि जायो। बेखायनो गोदान बानायनानै गथ'नो दौफिन। गथ'खौ माबायदि दौनांगौ बेनि बेयावहाय मोजाङै लिरनाय दंखायो जोंहा टेबोलाव। बेयाव दङ गथ'आ 6 मासनि उननि गथ'बा 6 मासनि उननिफ्राय गथ'आ माने बेसेबां 210 ml आव बेसेबां 7टा सामस बेयाव सामस होनाय थाखायो। गावनि सामस गुबुन सामसखौ लानो नाङा जोङो। बेनिफ्राय 7टा सामस 210 ml दैयाव बे 7टा सामस बेनिफ्राय सानसेयाव जोङो खनथाम बा खनब्रै दौनो हायो। बेयावबो मोजाङैनो लिरनानै होदों, सावगारिबो दंखायो। आखाइखौ गाइखेर बानायनायनि सिगां आखाइखौ सुनांगोन मोजाङै, जाहाथे आखाइयाव थानाय बिजानुफोरा गथ'नि उदैयाव थांफाया आरो गथ'खौ माबाफोर बेमार आजाराव खोख्लैया। बेनिफ्राय दैखौ फुदुंनानै लानो होदों। दैखौ फुदुंनानै गाइखेरखौ माबायदि सामसजों माबायदि गाइखेरखौ लगायनांगौ बथलाव बेखौबो बेयाव मोजाङैनो होखानाय दङ। बेखौ मोजां फरायनानै बेखौ मानिबानो जाबाय। बेनिफ्राय मोनसे जोबोद गोनांथार बाथ्राया जादों बेखौथ' जों खेवबाय, खेवनायनि सिङावहाय मोनसे जोंहा पेकेट दंबावो। बे पेकेटखौ खायफाया बिसिनानै मा होनो गाव गोसो जानाय बायदि बयामफोराव सोनानै दोनो। नाथाय बेयो गोरोन्थि जानो हागौ, मानोना बेयावबो लिरनाय दंखायो पेकेटखौ जों खेवनो नाङा। बेनिफ्राय जोङो सिंनि पेकेटखौ बख'नानै बे पेकेटैनो जोङो बे दाब्बाफोराव सोनानै दोननांगौ। बेयावबो लिरनानै होनाय दंखायो। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आरो बेनिफ्राय माबा मोनसे गोदान बाथ्रा मिथिनो मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो आरो गुबुनाबो जाहाथे बेनिफ्राय माबा मोनसे बाथ्रा मिथिनो मोनो बिनि थाखाय शेयार खालामनानै हो। आरो जुदि नोंथाङा बेबायदि भिडिअ नायबाय थानो लुगैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ मदद होबानो जाबाय। गोजोन्थों।